दैदेनगिरि बिथांमोन आरो UPPLनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन ट्राइबेल संघनि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दिनै बेवहाय सुबुं गमायाव बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजाफोर गिबि गिबियावनो दिनै बे सुबुं गमाखौ देरहासार खालामफैनायनि थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम साबायखर जासिहरनाय जायो। मोनफ्रोमबो गामिनि गावबुरानिफ्राय लानानै बै गामिनि न'खर न'खर गासैबो रायजो राजाया दिनैहाय गोसोआव माबा मोनसे साननाय लानानै फैदों जानांगौ जे बे सुबुं गमाखौ जेरैखिया जाफुंहोथारनांगौ। ओंखायनो दिनै बिराद रोजा रोजा मानसिफोर फैदों। फोथारा जायगा थोआखै, फ्लाइअभारा जायगा थोआखै आरो लामा लामा टाउन सोहोर मानसिफोर बुंफबजोबनानै दङ। हयथ' गोसोआव माबा मोनसे साननाय दं दिनै जेरैखि जाया बे सुबुं गमाखौ जोङो जाफुंसार खालामथारनांगौ। सानब्रै सानबा आगोल गामि गामि गिदिंनानै जेला जोङो खबर लाहैयो गामिफ्रावबो रायज्लायनाय खोनादोंमोन। सिगांफ्राव गामि दरसेनिफ्राय 10 जन 20 जन थिनहरनाय जादोंमोन। एबाराव बिदिल'जों जानाय नङा, न'खर न'खर थांनांगोन, सुबुं गमाखौ जेरैखिया जाफुंसार होनांगोन होननानै रायज्लायनायबो जों खोनादों। दा बेबायदियैनो दिनैनि बे जथुम्माखौ सुबुं गमाखौ जों नुनो मोनबाय आरो बेजों गोसोआव मोनसे बेयाव जिरायनाय गासै दैदेनगिरिफोर आंबो आरो जों बयबो रायजो राजायानो गावजों गाव मोनसे बिखाया दुंखांनाय गोसो दुंखांनाय आरो गोसोनि बोलोआ रासिननिफ्राय रासिन सिखांनाय बायदि मोनदों। मोनदोंना मोनाखै? जों जे ज' दंलायलायो बै गामिना जों दंना गैला? बै गामिना गैला नामा दाख्लै दंब्लाबो? माथो हनै सामफ्रामबो उमुक गामिनि उमुक मोना उमुक गामियाव उमुक हान्जायाव हाबहैबाय, उमुक गामिनि उमुक मोना उमुक हान्जायाव हाबहैलायबाय होननाय खौराङा ओंखारबाय थायो। फेसबुकआव ओंखारो, वाट्सएपआव ओंखारो आरो खौरां बिलाइयाव ओंखारो, बड'सायाव ओंखारो। जोंजों दंना गैला मोनसे सन्देह जादोंमोन जोंहा। दंलायलायो। नाथाय दिनै नुजोबफिनबाय मा जों सोमावसारग्रा हान्जा जायनाव सोमावसारनायनि आन्दलननि बिखा गोरबोआव हाबनानै दङ बड'लेण्डनि थाखाय बे मानसिफ्रा दिनैसिम रावबो गावस्रायाखै, खौसेयै दंजोबलायो आरो गावस्रानायबो नङा होमबा? सोमावसारनाया मोनसे बिराद गिदिर दैमा बायदिनो जेरैथिंनिफ्राय बोहैनानै जेरैथिं बोहैलाङो बोहैबाय थायो। बेयो आरो मालाबाबो उल्था बोहैफिना। बे दैमायाव गोरोबनो थाखाय बबेबा हाजो खर'निफ्राय फिसा फिसा दैसाफ्रा फैयै फैयै दैमाजों लोगो नांफैयो। नाथाय दैमाया बे हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय फिसा फिसा दैसाफोरजों मालाबाबो लोगो नांनो थाङा। मालाबा बे दैमानिफ्रायनो एसे दैसाफ्रा एसे दैफ्रा साननो हागौ मा बेजोंल' मानो थांबाय थानो जों गावस्रालांदिनि आलादा दै जादिनि जोङो दसे सम गावस्रालांनोबो हागौ, फिसा जाम्फै बानायलांनोबो हागौ। नाथाय बारा गोबाव सौहैयानो दसे सम थांनानैनो मेंनानै गैला जों गुदि बिमाजोंनो गोरोबहैनोसै होननानै बे दैमायावनो गोरोबफैफिनगोन। जों सोमावसारग्रा हान्जाया दैमा बायदि जानांगोन आरो लासै लासै थांखिया मा सागराव सहैनाय जानांगोन। सागरनि लैथोनि आखुथाया मा? लैथोआव दोहौ सिखारगोन गुथाल। लैथोनि रुगुङाव जेला गसङोबा मा नुयो? मोनसे दोहौआ फैनानै नोंनि आथिंखौ सुस्र'फैयो नङा होमबा? आरो बे दोहौआ स्र'यै फासयलांफिनो। खिन्थु बे फासयलांनाय दोहौआ अरायनि थाखाय फासया।
बे मालाबा ओरैबायदि गिदिर ढौ लानानै फैगोन सिगांनि ढौआ थिग स्र' फैदोंमोन उननि ढौआ नोंखौ खिन्थु बुखारलांनोबो हागौ जों सागर बादिबो आखु लानांगोन लैथो बादिबो मालाबा जों फासयदोंबा आरो बेनिफ्राय बांसिन लामा हान्थिनो थाखायसो जों फासयफिनो नेक्स्ट ढौआव जोङो हयतोबा बेसेबांबा गोजान सहैगोन गोसो बायगोन आसल खोथाया जाहैबाय मा जोंनि गोसो गोरबो सिङाव जि सैथोथाया हाबनानै दं जाय थांखिया हाबनानै दङ बेखौ जुदि जों साफ्रोमबो सोमावसारग्राफ्रा जोंनि जिउ थासान्दियाव फैनानै थांसान्दि बा थांगासिनाव जों बेखौ नागारनो हाया होननाय जुदि गोसोआव मोनसे समायखिरा लानानै थानो हायोबा खुनु ढौआ जोंखौ बुखारनोबो हाया दा सुक्तिनि दावराव जादों आं मैया दाखालि सोंलाबायदों मानसिफोरनाव बे सुक्तिनि दलिलखौ हाथायाव मोनो नामा ना खर' बायना मोनो फैसाजों नोङो गोसो जाबानो दलिल गांसे बायनानै सुयोबानो सुक्तिथ' जानाय जिनिस नङा बियो सुक्तिया माखौ बुङो नों माखौ बिदों बेखौ जेला मोननानै नोङो गनायबाय जे दे जों सुक्तियाव सहि होसिगोन भारत सरकाराबो जेला गनायबाय आसाम सरकाराबो गनायबाय होनबा मोनसे दलिल लिरगोन आरो बे दलिलाव आसाम सरकार भारत सरकार सोमावसारग्रा हान्जाया ज' सहि होलायबासो बे सुक्ति दालाय बबे दलिलानोथ' क्लियार जायाखैना सरकारा जोंनो मा होनो नागिरदों बेनोथ' स्पष्ट नङा जों मा मोननो नागिरदों जों स्पष्ट नङा खालि भारत सरकारा बुंदों मा बर' जेंनाखौ लांगोदैयाव बिदि दोनबाय थाजाला थाबनो मोनसे समाधान खालामनांसिगौ आसाम सरकारखौ बुंदों खामानि मावदों बेखौनो जों मिथिगौ आंथ' बेखौल' मिथिगौ दस्रायासो बांसिन मिथिगौ नामा आं बिनि बांसिन मिथिया दा गभर्नमेन्टआ जोंनो होनांगोन नैबेखौ लादो नोंसोरनो बेखौ गथायनो होनो हासिगोन जोंबा साननानै नायनांगोन बे जोंनि मानिजायो ना मानिजाया मानिजायोबासो सुक्तिया जागोन दालाय माने हाथाय बाजाराव लानानै फान्थिं जानाय बायदि सुक्तिखौलाय सुक्ति जानोसै होननानै ना बेदर जालायलायनायफ्राथ' मोजां नङा बेखौ गभर्नमेन्टआबो नायना मिनिगासिनो दङ जोंनो सुक्ति नांगौ ना माबा मोनसे नांगौ दहाय बुंनाया जोंनो सुक्ति नाङाना गाबोन जुदि भारत सरकारा मा सुक्ति तुक्ति आलदा रायजोखौ दाना होनसै जों माने पार्लियामेन्टआव बिल पास खालामबाथ' जोंनो सुक्तियानो जानांखाया सुक्ति जायाबाबो आलदा रायजोआ जागोन पार्लियामेन्टआव बिल पास जायो थ' बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सुक्तियाव सहि होलायनो